बे समाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथां गौरव गगৈ बिथाङा गोख्रों जादों आरो बीजेपी राजखान्थि हान्जाखौ गोख्रोङै सोंखारिदों आरो लाजिनाय फोरमायथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीटीसी बिसायख'थि एबा बाथि बीटीसी बिसायख'थि बे बीटीसी बिसायख'थियाव जों जेननायखौ गनायदों जों जाबायदि नाजादोंमोन बेखौ जोङो बे समाव मासिखौ मोननो हायाखै बे बाथ्राखौ जों गनायदों होननानै बाथ्रा बुंथिदों गौरव गगৈ बिथाङा नाथाय बीजेपी राजखान्थि हान्जानाव गोख्रों सोंलु खालामदों बिथांमोना जे बे समाव बे जेननायखौ जे बिथांमोना गनायना लानो हायाखै बे बाथ्राखौ बिथाङा सोंलु खालामदों गौरव गगৈ बिथाङा आरो गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनसे समाव एबा बिथाङा बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव बाथ्राखौ बुंदोंमोन जे बे समाव बीसीडीसी एबा बीसीडीसीआव जोबोदनो जाख्ल'नाय सोलिदों आरो बे बीसीडीसीआव जाख्ल'नाय सोलिदों होननानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथाङा बुंथिदों आथिखालाव देरहानाय लोगो लोगोनो बिथाङा बुंथिबाय जे बे समाव एनडीए यूपीपीएलआबो एनडीए बीपीएफआबो एनडीए आरो बे समाव गासै 40टा मासियावबो एनडीएआनो देरहासार जादों होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन मोनसे समाव जेब्ला बीटीसी बिसायख'थि जादोंमोन बे बिसायख'थि फोसावदिङाव बिथाङा यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ सोंखारिदोंमोन एबा बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बुंथिदोंमोन जे बीसीडीसी लेभेलाव जाख्ल'नाय जादों आरो बिथांमोना खामानि मावनो हायाखै बिथांमोना जोबोदनो फैसा जादों होननानै एबा खेलिमेलि जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव नाथाय बे समाव बिथाङा एनडीए ने देरहानाय होननानै बाथ्रा बुंदों अब्ला बेनि ओंथिया बे जे बे समाव बीजेपीआनो बे समाव जाख्ल'दों बेखौ फोरमायथिनो नाजादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिजों जे बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बे समाव गुबुन फारसेजों जाख्ल'नाय बुङो आरो गुबुन फारसेजों बिथाङा बेखौनो लानानै देरहासारनाय होननानै बाथ्रा बुङो बिथांनि बुंनाय बाथ्राया सैथोथिया बहा होननानै सोंलु खालामदों बीजेपी राजखान्थि हान्जाखौ आरो बिथां गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे थांनाय 2020 मायथाइयाव जेब्ला बीटीसीनि 4थि बिसायख'थि जादोंमोन आरो बे बीटीसी बिसायख'थियाव बिथां हिमन्त बिश्व शर्माया दैदेनाखैमोन आरो बै समाव दैदेनदोंमोन बिथां सर्बानन्द सन'वाल बिथाङा आरो सर्बानन्द सन'वाल बिथाङा दैदेननाय समाव गोबां बुरजा मासि भट मोननानै बीजेपी राजखान्थि हान्जाया गोजौ फारसे दावखोदोंमोन नाथाय बिथां हिमन्त बिश्व शर्मानि बिसायख'थि फोसावदिं बे बीटीसी बिसायख'थि फोसावदिङाव बीजेपी राजखान्थि हान्जाया गाहाय फारसे जे फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों गौरव गगৈ बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव मोनसे समाव 2020 मायथाइयाव बै समाव बिसायख'थि फोसावदिंफोराव बाहागो लादोंमोन बिथां सर्बानन्द सन'वाला बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बिथांनि बाहागो लानायावनो गोबां बुरजा मासि मोनदोंमोन बीजेपी राजखान्थि हान्जाया नाथाय बिथां हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला बिसायख'थि फोसावदिं खालामदों आरो बेनि उनावनो फिथाइया जाहैदों जोबोदनो गाहाय होननानै बाथ्रा बुंथिदों गौरव गगৈ बिथाङा তেওঁলোকৰটো এখন ভাৰিবহে লাগিছিল তেওঁ यूपीपीएलক গালি পাৰিছিল প্ৰমোদ বৰা পাৰা নাই কৈ আছিল কেন্দ্ৰ তেওঁলোকৰ চৰকাৰ ৰাজ্য তেওঁলোকৰ চৰকাৰ তেওঁ প্ৰাক্তন মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াতকৈ তেওঁ বেছি বেয়া পাৰফৰ্মেন্স প্ৰাক্তন মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া 2020 চনত বিজেপিয়ে 8টা বা 9টা পাইছিল আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া 5টাত লৈ আনিলে गौरव गगৈ बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों जे बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जा बे बीजेपी राजखान्थि हान्जायानो गुबैमोन जोंनि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिफोराव बिथांमोनखौ जोङो गाहाय फारसे लांनाय एबा सोंखारिनायानो एबा गुबै बिथांमोनखौनो जों टार्गेट खालामनानै खामानि मावदोंमोन कांग्रेस राजखान्थि हान्जाया आरो बे समाव यूपीपीएल आरो बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बेफोरबायदि सोंखारिनाय एबा बिथांमोनखौ जे माबा मोनसे बाथ्राजों जोङो गोबां गाग्लोबाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा नाथाय बीजेपी राजखान्थि हान्जाया बेबा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङासो जे गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे बीसीडीसी लेभेलाव जाख्ल'नाय जादों अरुणोदय लेभेलाव जाख्ल'नाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हिमन्त बिश्व शर्माया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा बे समाव
हिमंत विश्व शर्मा एबा बीजेपी राजखान्थि हान्जाखौ गोख्रों थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जोङो UPPL खौबो रायाखै आरो BPF राजखान्थि हान्जाखौबो रायाखै जोंनि थांखिया जादोंमोन BJP राजखान्थि हान्जा आरो जायखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरा गनायनानै बे समाव BJP राजखान्थि हान्जानो भट होआखै BPF राजखान्थि हान्जानो भट होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा বৰ্তমান আমিতো স্বীকাৰ কৰিছো যে যিদৰে আমাৰ ফলাফল হ'ব লাগিছিল হোৱা নাই কিন্তু বিজেপি দলটো হেতুও স্বীকাৰ কৰা নাই তেওঁৰ মতেতো সব ভাল তেওঁৰ মতে এটা সব এনডিএ প্ৰচাৰৰ সময়তো তেওঁ নিজেই কৈছিল যে VCDC এ পইচা খালে এই সময়তো VCDC UPPL হৈ গ'ল এটা নিৰ্বাচনৰ ফলাফল এটা এনডিএ হৈ গ'ল কোনটো হসা যদি UPPL ও এনডিএ বিজেপি ও এনডিএ তেতিয়া BPF ও এনডিএ কিন্তু হে নিৰ্বাচনী প্ৰচাৰৰ সময়ত VCDC যে পইচা খালে মাটি লবলে মাটি পট্টা ললে পইচা দিব লাগে তাৰ মানে তেওঁ এনডিএ কথা কৈ আছে আৰু আপোনালোকে আমাৰ যিমানবোৰ আমাৰ প্ৰচাৰবোৰ চাব আমি যিমান বাৰ আমি গৈছো আমি প্ৰচাৰ কৰিছো আমাৰ 99% প্ৰচাৰ বিজেপি দলৰ সম্পৰ্ক 99% আমি বিজেপি দলটোকে আমি নিজৰ নিৰ্বাচনী প্ৰচাৰত সমালোচনা কৰো আৰু তাৰে প্ৰভাৱ আমি বিজেপি দলৰ সিটৰ সংখ্যা ভিতৰত দেখা পালো যে মানুহে আমাৰ প্ৰচাৰ গ্ৰহণ কৰিলে হে কাৰণে বিজেপিক নিদিলে কিন্তু যেহেতু আমি দেৰিকে সংগঠনৰ কাম আৰম্ভ কৰিছো আমাৰ প্ৰচাৰ দৰেহে তেওঁলোকে ভোটটো দিলে ভোটটো আমাৰ সংগঠনটো আমি ইমান আগৰ পৰা আৰম্ভ নকৰাৰ কাৰণে আমাৰ নহয় BPF দলটো দিলে আমি BPF শুভেচ্ছা দিছো কিন্তু আজি তাৰিখত তেওঁলোকৰটো এখন ভাৰিবহে লাগিছিল তেওঁ UPPL গালি পাৰিছিল প্ৰমোদ বৰা পাৰা নাই কৈ আছে কেন্দ্ৰ তেওঁলোকৰ চৰকাৰ ৰাজ্য তেওঁলোকৰ চৰকাৰ তেওঁ প্ৰাক্তন মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াতকৈ তেওঁ বেছি বেয়া পাৰফৰ্মেন্স প্ৰাক্তন মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া 2020 চনত বিজেপিয়ে 8টা বা 9টা পাইছিল 9টা পাইছিল আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া 5টাত লৈ আনিলে ডাঙৰ ডাঙৰ তেওঁ নিজৰ একদম ভাল ভাল সুসম্পৰ্ক থকা মন্ত্ৰীখিনিক দায়িত্ব দিয়া নাই কোনবা উদালগুৰি দায়িত্ব দিলে কোনবা জনক তামুলপুৰ দায়িত্ব দিলে আৰু ইমান লজ্জাজনক কথা দুখ লাগে দেই কবলে নাপায় আমি 19 তাৰিখে আমি গম পালো যে 19 তাৰিখ আছিল না 19 তাৰিখে আমি গম পালো আমি লগে লগে আহা 3 দিনৰ কাৰণে আমি মিটিং আমি বাতিল কৰিলো লগে লগে নিৰ্বাচনী প্ৰচাৰ নহয় সমগ্ৰ অসমৰ সাংগঠনিক কাম দলীয় কাম আমি 3 দিনৰ কাৰণে বাতিল কৰিলো আৰু এওঁলোকে 20 তাৰিখে বিজেপি দলৰ সভাপতি নিজে এটা যোগদান কাৰ্যসূচী নিজে অংশগ্ৰহণ কৰিছে যি সময়ত মানুহে আবেগিক হৈ দোকান বন্ধ কৰিলে অফিচ যোৱা বন্ধ কৰিলে ঘৰৰ পৰা ওলাব নোৱাৰিলে তেওঁলোকৰ ইমানেই স্বাৰ্থ যে সেই সময়টো বিজেপি দলৰ সভাপতি যোগদান কাৰ্যসূচী চলাইলে আমিতো এয়াৰপৰ্টত আহি গলো গোটেই ৰাতি আমি এয়াৰপৰ্টত থাকিলো সকলোৱে দেখিছে তো সেই কাৰণে মই ভাবো আমাৰ ফলাফল আমাৰ প্ৰচাৰ কংগ্ৰেছ দলে যিদৰে বিজেপি বিৰুদ্ধে এটা প্ৰচাৰ যোৱা 2 মাহৰ ভিতৰত বিটিআৰ নিৰ্বাচনত চলালে হেতু বিজেপি দলৰ ফলাফলৰ পিছত আৰু এটা কাৰণ যাৰ বাবে বিজেপি দলৰ সংখ্যা কমি আহিলে